नया वाला ट्राई करूंगा भाई लोग एकदम बिना रिलीज पर डायरेक्ट रॉक रॉक ट्रैक रेडी है ना तो नहीं चाहिए मुझे साउंड बिब्दि नंला आङो बिब्दि नंला बुरखायफिननो आंखौ हानाय नंला नेवसि जानाय समा फैफिनखाला ओंखारबोनाय खानस्रि हाबफिन रोंला सबाय बिमा नोंनि सबाय बिमा जानाय नङा नों आंनि बाबु बिमा नोंनि महरनि बै हायना सारफावनाया जेब्लाबो आंनाव खाथि खाला न'निफ्राय ओंखारबानो बुङो माहाजोन मदाबि आङो नंखाय माहाजोन नाथाय सानो आंखौ थारो माहाजोन नाथाय जागोन सानसे नोगोद माहाजोन जेब्ला आङो गारनो सानोमोन अब्ला नोङो बुरखाय हरोमोन बाबु सना जिउ आंनि नोंखौ गारना दा थानो नोंनि अनगा रावबो गैया नोंखौनो आं लाखाय नाथाय बिब्दि नंला आङो बिब्दि नंला बुरखायफिननो आंखौ हानाय नंला नेवसि जानाय समा फैफिनखाला ओंखारबोनाय खानस्रि हानो रोंला सनिबाराव जादों दाउला दाउखासिखौ अखानायै मोनजाहैदों आं बासिखौ बाय आङो सोलाबाय आसिखौ अब्ला बुजिबाय नोंनि बै आखुखौ गोसोआव दं नोंनि बै आहरखौ सबाय बिमा थानाय नोंनि बै मोखांखौ जानजि बारलांलायनाय नोंनि थानाय बिलाइखौ थाइनि मेगनाव काजल फुनलायनायखौ गोसोआव दङमोन दाबो सानै सानैयानो गाबो मिनिस्लु मिनिना हरो गावखौनो थगायना दोनो बिखायाव सौनानै लायो एखनबा गोसोमलायो गोसोखौ बुरखायनो सानो बुरखायजायो गोसो जायो नाथाय आङो दिनैसिमबो रिकभार जायाखै गोबां मानसि बुरखायफैबाय आंखौ बुरखायखायाखै हाजासे आं बुरखायहरबाय नोंनि थाखाय गाबहरलायबाय नोङो बुजिखायासै आंनि मोननाय नुवा फोथायनो आं गारखाबाय नोंखौ नायनो बाखाबाय खस्ता नोंनि खोथा साननोबो आं गारखाबाय नोंनि बुंनाय गोदै बाथ्रा आंनि थाखाय जाबाय गोखा आंनि नोजोराव सानसे थगाय थुलि नोङो जाबाय बिब्दि नंला आङो बिब्दि नंला बुरखायफिननो आंखौ हानाय नंला नेवसि जानाय समा फैफिनखाला बुरखाय जानाय खानस्रि हाबफिन रोंला सबाय बिमा नोंनि सबाय बिमा जानाय नंला नों आंनि बाबु बिमा नोंनि महरनि बै हायना सारफावनाया जेब्लायबो आंनाव खाथि खाला गोजोन्थों सानैफोर